आं SmainaoBasumatari गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनै 2026 मायथाइनि 8 जुलाइ दिनैनि गिबि खौराङाव दङ आसाम आयेन आफादनि लग'आव बर' रावखौ लाखिनाय आरो हिन्दी राव सोफादेरनायखौ बरायदों बर' थुनलाइ आफादा। आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम गांसे साबायखर लाइजाम दैथायहरदों बर' थुनलाइ आफादा। मैया आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ लोगो हमदों BKWSC आरो UBPOनि मोनसे हान्जाया बर' कछारी अनसाय गाव हायुं खुंथायनि बिसायख'थि खुंनाय आरो गुबुन गुबुन जेंनाफोरखौ लानानै सावरायदों। आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा थाबैनो बिफानारि मन्थ्रिफोरजों लोगोसे बिफानारि बिबानगिरिफोरखौ लानानै मावख'आरि सावरायनायनि गेजेरजों सुस्रांनायनि बाथ्रा होदों। गसाइगावआव मैसोनि गेदेर सिन्डिकेट सोराङाव फैदों। गंसे कन्टेनार ट्राकनिफ्राय 80,000 रांसिम लानायनि अजद। आयेन बेरेखायै बायजोनिफ्राय मैसो लाबोदों आसामाव। देंखोनि रानि सुलेखा बसुमतारी बिथांनि आथिंनि हान्थुनि अपारेसनखौ दिनै कलकातानि मेडिकेल रिसार्च इनस्टिट्युट CMRI आव अपारेसन खालामगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। BTC आरो बिटिआर गोरोबथानि आद्रा थानाय दफाफोरखौ थाबैनो मावफुंनाय संबिजिरारि रैखाथि राङारि एल'केसन हा रैखाथि बर' सुबुं आरो BTCनि ट्राइबेलफोरनि थाखाय मोजां राहा लानाय बायदि आयदाखौ लानानै मैया 8 जुलाइ 2026 आव क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि दारै मानगोनां गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांनिसिम गोसोखां बिलाइ दैथायहरदों आजसुआ। गोसोखां बिलाइनि गेजेरजों राभा मिसिं टिवा बायदि गासैबो गावखुंथाय परिषदखौ भारतनि संबिजिरनि 6 सेडुलाव गनायथि होनांगौ होननानै खावलायदों। मानस साखाथिनि रायजो राजाफोरा मानसिनि थांलाय फैलाय लामाखौ बन्द' खालामनायाव गोबां जेंनायाव गोग्लैदों। मानस हाग्राजों नांजाबनानै थानाय गामि फालासुगुरि बारांगाबारि खासिबेरि राजाबिल खान्थालगुरि बायदि बायदि गामिनि रायजो राजाफोरा बान्सबारि रेन्ज अफिसनिफ्राय काटाजार आरो राजाबिल गामि जानानै थांलाय फैलाय लामाखौ बन्द' खालामनायाव गोबां जेंनायाव गोग्लैदों। बान्सबारि रेन्जार प्रान्जल तालुकदार बिथांखौ रायजो राजाफोरा लामाखौ बोखारनानै होनांगौ होननानै दाबि खालामदों आरो रेन्जारखौ गुबुनाव हरनांगौ होननानै दाबि दैखांदों। उदालगुरि जिल्लानि खैराबारि पश्चिम सिंगिमारियाव DD डेन्स एकाडेमि डिमाकुसिनि बानजायनायाव गोलोम बोथोरनि बेसेन नाङि मोसानाय हारिमु बादा खुंदों। 6 जुलाइनिफ्राय 10 जुलाइ अक्ट'सिम खुंफुंजागोन बेसेन नाङि मोसानाय हारि बादाया। बे हाबाफारियावनो बाहागो लादों देंखोगिरि थरायना इलिसा बर' बिथाङा। फिन मोजां मोनलायनानै दोनखारलायदों सासे गथ'नि बिमा आरो सासे गथ'नि बिफा। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बसाबिल गामिनि सोरां नार्जारिनि बिसि सानजिया नार्जारिया थांनाय सुक्रुबार सानखालि गामिसेनिनो सनिया नार्जारिनि फिसाय सासे गथ'नि बिफा प्रबास नार्जारिजों दोनखारलांदों होनना खौरां मोननाय जादों। जायनि जाहोनाव हौवा आरो हिन्जावनि नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे फिसाफोरा जानांदों हालाय हाफाय। सानजिना नार्जारिनि बिमा बिहुला मुसाहारि। आंनि फिसाजोआ नैबे बसाबिलाव हाबा जाफैदोंमोन। बे बसाबिलाव हाबा जाफैनाया दाख्लि गावसिनि गामिसेनि सेंग्राजोंनो खालांदों। दा बेखौ नागिरबाबो मोनाखै आरो बे आंनि फिसाजो सानजिना नार्जारिया फिसाजो उन्दैबो 11 बोसोरनि दङ आरो बे जाय हौवाजों थांफादों बे हौवाहाबो फिसा दङ बिसि फिसा दङ। दा बेखौ रायजो राजाया बबावबाफोर नुयोबा हमनानै दोननानै बे नैबे जोंनो खिन्थाहर रायजो राजाया अननानै। नोंनि फिसाजोखौ मा खावलायगोन नों बे समाव? आंनि फिसाजोआबो बे फिसायखौ अननानै फैफिननांगोन। नोंसोर खारलांदों होननानै मिथिखादोंमोन नामा? मिथियाखै। माला खारलाङा? शुक्रुबार बारायावसो। बेना फिसाया न'आव दंना गैया? बिनि फिसाया न'आव गैया केरेलायावसो खामानि मावहैदोंमोन फैसा सोनानै हरबाय थाखायोमोन। न'खराव माबाफोर दावराव दावसि जादोंमोन? न'खरावबो दावराव जायाखैमोन। आं बे गामिनि सेंग्रा दोनलांनायखौ सिनायनो मोना नालाय बेखौ आं मा सिनायनो मोनै सेंग्राजों फैखो होननानै आं रायदोंमोन। बेखौनो बियो खारदों। गावस्रा बिस्रा माबा प्लेन दंखायोमोन खोमा। दा जगाजग खालामदोंना खालामाखै? फन हरदोंना हराखै?
फनबो हरा माबो हरा बे शुक्रबार फार्स्ट मोनाबिलिनि 5टानिफ्रायनो मबाइला सुइच अफ बेनिफ्रायनो दाबो मबाइलखौ सुइचखौ खुलिया फिसाजोआ गोसोखाङोना गोसोखाङा फिसाजोआ गोसोखांनानै गाबबाय थायो ओंखाम जाया मा जाया फिसायाबो गाबनानै फन हरबाय थायो जोंना फिसाजोआ फैफिनथारनांगोन रायजो राजायाबो जेरावखि नुवा हमनानै हरनांगोन खिथाहरनांगोन हादोरसायाव माखासे माइनरिटि धोरोम सिबियारिफोरा ट्राइबेलफोरनि थाखाय बायदि बायदि खाबुफोरखौ लादों। माइनरिटि धोरोम सिबियारिफोरा खाबु लानायनि अनगायैबो खायसेफोरा आयेन बेरेखायै ट्राइबेल सिनायथिनि खाबुखौबो लादों होननानै केबिनेट मन्त्रि बिश्वजित दैमारी बिथाङा फोरमायथिदों। মই আপিল কৰিছোঁ বড় মানুহখিনি যে ক'ত থাকিব লাগে সব ঠিক কৰিব লাগে। মই আমাৰ খ্ৰীষ্টান মানে ধৰ্মীয় লোকসকলকো কৈছোঁ নিজে ডিচাইড কৰ হুইদাৰ তুমি মাইনৰিটি থাকিবা না শেডিউল ট্ৰাইবছত থাকিবা। যদি শেডিউল ট্ৰাইবছত আছে তুমি মাইনৰিটিৰ ফেচিলিটি নল'বা, মাইনৰিটি কমিশ্যন নাযাবা, মাইনৰিটিৰ গ্ৰাণ্টো ল'ব নালাগে যিহেতু তুমি শেডিউল ট্ৰাইবছ হিচাপে পায়। আৰু যদি তুমি মাইনৰিটি গ্ৰাণ্ট বিচাৰে মাইনৰিটি মানে কমিশ্যন যাব পাৰে তেতিয়াহ'লে তুমি আকৌ শেডিউল ট্ৰাইবছৰ সুবিধাটো ল'ব নালাগে। এতিয়া সিটোৰ ওপৰত কৰ্টবিলাকত বিভিন্ন ধৰণৰ শেডিউল কাষ্টৰ ক্ষেত্ৰত বিভিন্ন হাইকোৰ্ট সেইবিলাকত কিবা কিবি ৰায় দি আছে আৰু সেই বিষয়বিলাকত চৰ্চা কৰিছে। প্ৰথম কথাটো হ'ল আমি অসমীয়া মানুহে এই বড়োই হওক যিয়ে হওক অসমীয়া বোলেতো আৰু তেনেকুৱা বিশেষ নাই বড়োই হওক যিয়ে হওক নিজৰ জাতিক ভাল পায় না নাপায়, নিজৰ সমাজৰ ৰীতি নীতিক ভাল পায় না নাপায়। গতিকে প্ৰথমটো নিজৰ জাতি ৰীতি নীতিক ভাল পাব লাগিব তেতিয়াহে আমি বাহিৰৰ পৰা যিটো আমাৰ ইয়াত ইনফ্লুৱেঞ্চ হৈছে বুজি পালে না। बिटिसिनि फरेस्टार आरो फरेस्ट गार्डनि खारनायाव जेबो मार्क थानाय नङा होननानै CSBनि मासिगिरि प्रदीप कुमार नार्जारी बिथाङा फोरमायथिदों। फर द रिटेन टेस्ट रिटेन एग्जामाव बे एपियार जानो हाबाय किन्तु बियन्ड 4 आवार्स जायोबा माने 4 घन्टाखौ बारलाङोबा बे तखन डिसक्वालिफाइ। दा बिनि बिथोराव सोरबा फार्स्ट फैयो सोरबा एसे लेट फैयो सोरबाथ' आफ्टार 4 आवार्स फैयो। दा सोरबा फार्स्ट जाबाय जेन'बा फार्स्टआव फैबाय उइदिन भेरि सर्ट टाइम बे फैबाय जेनेबा स्टिल देन बहाय खुनु मार्क गैया बा बिदि खुनु सेकेन्ड थार्ड फोर्थ बिदि रेंक गैया। बे थाब फैदों किन्तु उनाव सिलेक्सनाव जुदि साथाम साब्रैनि गेजेराव बा सानैनि गेजेराव मार्कआ क्लेश जायोबा धर केन्डिडेटफ्रा बयबो इकुवेल एकाडेमिक केरियारनि सार्टिफिकेटआबो एखे आरो बे परिखानि मार्क मोननायाबो सेम। दा सोरबा नङा सोरबा सासेल' सिलेक्ट जागोन नालाय तखन बे थाबैनायाव सोरबा जुदि एसे आगोल सफैयोबा 30 सेकेन्डसो आगोल सफैबाबो बे सिलेक्टेड जागोन बेल'नो बाखि बहाय खुनु मार्क गैया आरो रिटेन बा अरेलाव बिनि मार्कआ बहाय बिदि जग जाया। केन्डिडेटफ्रा मिथिनो लुबैदों रिटेन एग्जामाव 13 मार्क थागोन। रिटेन एग्जामाव माने आसलते बेथ' जेन'बा जोंना 100 मार्कनि 100 कुइसन जागोन 100 मार्क 100निफ्राय माने 0सिम मोनगोन केन्डिडेटआ। दा 100निफ्राय 0सिम मोननायनि बिथोराव जों उनाव माने बेसेबां केन्डिडेटखौ जोङो पास होनना डिक्लेयार खालामनो हायो बेखौ जों उनाव बेखौ थिग खालामगोन। मानोना अरेलनि थाखाय जोङो एज पार रुल जोङो 1:3 कल खालामनांगौ अर्थात मोनसे पस्टनि एगेन्स्टै 3 लिंहरनांगौ। दा 1:3 फैनायाव बेसेबांखिनि मार्कआव गोग्लैफैयो दा बेखौ जोंबो बुंनो हाया। दा बै समाव 1:3 खालामनायाव जेखिनि संख्यानि केन्डिडेटआ जेखिनि मार्कसिम सफैगोन बेनो काट अफ मार्कआव थाहैगोन। बे मथे जों लिंहरनानै बेखौ अरेल लागोन ओमफ्राय अरेलनि मार्कजों एड खालामनानै जाना मेरिट लिस्टआव फैबाय बे मेरिट लिस्टआव फैनाय 157 जायफोर हायेस्ट मार्क मोनबाय बिसोरखौ जों सिलेक्ट खालामबाय। प्रसेसआ बेनो। एग्जामाव जिहेतु कुइसन पेपारा ओएमआर सिट जागोन नामा? ओएमआर सिट बेथ' अबजेक्टिभसो नालाय आजिखालि माने साबजेक्टिभ गैला माल्टिपल चॉइस होनना बुङो। माल्टिपल चॉइस कुइसन अर्थात मोनसे कुइसननि एगेन्स्टै मोनब्रै अपसन थागोन ABCD। दा बिनि बिथोराव अबा मोनसे कारेक्ट थागोन कारेक्ट खालामबा बे 1 नम्बर मोनबाय बाखिया बियो माने काउन्ट जाला। दा थिग बिदिनो जुदि हायाब्ला बे 0 मोनबाय ओमफ्राय थिग बिदिनो माबा एन्सार सिटआबो बेखौ OMR सिट होनना बुङो। बेबो बिदिनो 1निफ्राय 100सिम थाहैगोन आरो बे OMR सिटआ माने अबजेक्टिभ टाइप नालाय एन्साराव जेबो लिरनाङा बै सिम्पलि माने मोजाङै माने पेन्सिलजों बा डट कलमजों डार्केनिं खालामगोन बे मथे काउन्ट